खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा बड'लेण्ड दाबि खालामनाय समाव आसाम पुलिसजों इनायै जिनाहारि खालामजानाय बर' आइजोफोरखौ लोगो हमदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ आसाम पुलिसजों जिनाहारि खालामजानाय क'क्राझार जिल्लानि भुमका गामिनि 60 बर' आइजोफोरखौ थांनाय से सप्ताहसो सिगां दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा थांनानै लोगो हमहैनायनि उनाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो लोगो हमदों बर' आइजोफोरखौ लोगो हमनानै सावरायलायनायनि अनगायैबो माखासे खोथा होदों प्रमद बर'आ जेरै नखराव सोरबाफोर लेखा फरायनाय दंबा बिथांमोननो साख्रि होनायनि खोथा होदों आरो न' लुनानै होनायनिबो खोथा होदों प्रमद बर'आ आरो बेफोरखौ फैगौ 6 दाननि गेजेरावनो मावफुंनानै होनो थाखायबो खोथा होदों लोगोसे जायनाखि बिथांमोननि नखरनि थासारिया दुखुथिया बेनिखायनो थांनानै थानायनि राहा खालामनानै होनोबो खोथा होदों प्रमद बर' बिथाङा रायखांनो गोनांदि थांनाय 1988 मायथाइनि 25-26 जानुवारियाव आसाम पुलिस टास्क फर्सजों 60 बर' आइजोफोरा जिनाहारि खालामजादोंमोन बर' संग्रामि एक्टिभिस्टफोरखौ नागिरनानै आसाम पुलिस टास्क फर्सआ 60 बर' आइजोफोरखौ जिनाहारि खालामलांदोंमोन बे जाथायखौ लानानै गुवाहाटी हाइकर्टआबो राय फोसावदोंमोन दायनिगिरिफोरखौ नागिरनो सिबिआइ इनकुवेरि होदोंमोन लोगोसे गुवाहाटी हाइकर्टआ बै समनि क'क्राझारनि एसपि आरसि थाइलखौबो सासपेन्ड खालामदोंमोन बेनि अनगायैबो सेरफांगुरि आउटपस्टनि आइसिखौबो सासपेन्ड खालामदोंमोन आरो सासे कनस्टेबलखौबो सासपेन्ड खालामदोंमोन नाथाय सिबिआइआ दायनिगिरिखौ नागिरनाय समाव आसाम पुलिसआ मदद होआखैमोन जायनि थाखाय सिबिआइनिफ्राय मोजां रिपर्ट मोनियाव गुवाहाटी हाइकर्टआ मोनसे राय फोसावफिनदोंमोन दि भुमका गामियाव पुलिसआ हानजा जिनाहारि खालामदों नाथाय दायनिगिरिखौ दिहुननो हायाखै होननानै गुवाहाटी हाइकर्टआ राय फोसावदोंमोन आरो जिनाहारि खालामजानाय आइजोफोरनो 24,000-25,000 रां होदोंमोन गोदोनायाव फासिनि दौलें फाननानै गावनि जिउखौ फोजोबनानै लानाया जेंनाखौ सुस्रांनायनि लामा नङा मोजां मोननायखौ मोनैनि थाखाय एबा मोजां मोननायजों नेवसिजानायनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लानाया गनायजाथाव नङा मानोना सासे मोजां मोननाय सेंग्रा एबा सिख्लानि अनगायैबो बे संसाराव नोंखौ मोजां मोनग्रा गोबां सुबुंफोर दङ नाथाय बेखौ सानस्लाबियाव गोबां लाइमोनफोरानो गावनि जिउखौ फोजोबनानै लायो थिग बेबायदिनो फिन सासे बर' सिख्लाया गावनि आगोमा जिउखौ फोजोबनानै लादों मुङा आलबिना बसुमतारी बिथाङा उदालगुरि जिल्लानि खौरांनि बायदिब्ला आलबिना बसुमतारीया बेंगालराव बिउटि पार्लाराव खामानि मावोमोन आरो गकुल राभामुनि गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनलायोमोन नाथाय आलबिना बसुमतारीखौ मोजां मोननानै देहायारि सोमोन्दो लाखिनानै 3 दाननि गोरबोआव दोननायनि उनाव जुलि खालामनायनिफ्राय गोजानाव थादोंमोन दुथां गकुल राभाया बेनि थाखायनो आलबिना बसुमतारीया गावनि जिउखौ फोजोबनानै लानायखौ मिथिनो मोननाय जादों खौरांनि बायदिब्ला फोथाय खेबस' खालामनायनि दायाव बेंगालर पुलिसआ दुथां गकुल राभाखौबो एरेस्ट खालामबाय कर्नाटक विधानसभा बिसायख'थियाव कंग्रेस दोलोआ गोबां भटजों देरहासार जानो हाबाय 224 बियाबनि थाखाय बिसायख'थि खुंजादोंमोन जेराव कंग्रेस दोलोआ 135 बियाबाव देरहासार जानो हादों आरो बिजेपि दोलोआ मोन 66 मासियाव देरहासार जानो हादों जेडिआ मोन 19 मासियाव देरहासार जानो हादों आरो गुबुन गुबुनना गासै मोन 4 मासियाव देरहासार जानो हादों जायनाखि कर्नाटकआव बिजेपिनि सोरखार दंखायोमोन बेनिखायनो बिजेपि दोलोआ कर्नाटक रायजोखौ आखायाव लाफिननो थाखाय गोबां नाजादोंमोन रिपर्टनि बायदिब्ला 40 स्टार केम्पेइनारफोरा बाहागो लाहैदोंमन बेनि मादाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाहैदोंमोन बिथांनि अनगायैबो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मोन 19 बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लादोंमोन अमित शाह बिथाङा मोन 16 रेलि आरो मोन 15 रड श' खालामहैदोंमोन योगी आदित्यनाथ बिथाङा मोन 9 रेलि आरो मोन 3 रड श' खालामहैदोंमोन बिजेपि दोलोआ गासै 9,125 रेलि खालामदोंमन आरो 1,377 रड श' खालामदोंमन अब्लाबो बिजेपिनि दाजाब दानख' खालामनाया फिथाइ थायाखै कर्नाटकआव कंग्रेस दोलोआ गोरिबफोरनि जेंनाखौ लानानै बिसायख'थिखौ गेलेदोंमोन आरो बे देरहासारनाया गासै गोरिबफोरनि देरहासारनाय होननानै बुंथिदों कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ आरो दा बिजेपि दोलोनि मुगैलायनायनि राजखान्थिया जोब्बाय मानोना रायजो राजाफ्रा अनलायनानै थानायखौ लुबैयो बेयो कर्नाटकनि फिथाइजोंनो फोरमान जायो होननानै बुंथियो राहुल गान्धीआ राहुल गान्धीनि अनगायैबो छत्तीसगढ़नि गिबि मन्थ्रि भूपेश बाघेल बिथाङाबो बुंथियो दि बिजेपि दोलोआ कंग्रेसखौ भारतनिफ्रायनो गैया खालामगोन होननानै बुंथिदोंमोन नाथाय दा बिजेपियानो खोला भारतनि मोनसेबो रायजोआव गैला सिगां हिमाचलाव कंग्रेसआ देरहासारनो हादोंमोन दा कर्नाटकआवबो कंग्रेस दोलोआ देरहासारनो हादों होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे बिथांमोनहा कंग्रेस दोलोनि गासैबो मावथि आरो मददगिरिफोरनिसिम साबायखर बावहरनायजों लोगोसे कर्नाटकनि गासै रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावहरो
बिटिआरनि चिरां जिल्ला रुनिकाटानि सिङाव थानाय दरथाम रेभिनिउ गामिफोरखौ ड्रन आरो गोदान मुगानि आदबजों जरिब खालामनायनि हाबाफारिखौ प्रमद बर'आ बेखेवनानै होदों। रुनिकाटा बेंटल सार्कलनि सिङाव थानाय दरथाम रेभिनिउ गामि सोनाब गलाझार, सा रुनिकाटा आरो मदाति गामिनि गं 817 नखरनो हानि पाट्टा होनो थाखाय हानि जरिब खालामनायनि हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव प्रमद बर'जों लोगोसे इएम रन्जित बसुमतारी, लोगोसे एमएलए जयन्त बसुमतारी, एमसिएलए माधव चन्द्र छेत्री आरो माखासे बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लादों। गं 817 नखरा लेन्ड हल्डिं आरो हानि पाट्टा गैयैनि थाखायनो फरायसाफोरा मुं थिसननाय आरो गोबां सोरखारि मावख'फोराव खामानिनि थाखाय जेंनायाव गोग्लैनो गोनां जाबोदों होननानै फोरमायथिदों इएम रन्जित बसुमतारीया। बेनिखायनो हानि सार्भे खालामनानै मण्डल आरो सार्कल अफिसारा मेप थागथियारि खालामनानै गाव गावनि हानि सिमाखौ थि खालामनानै मियादि खालामनानै होगोन होननानै फोरमायथिदों रन्जित बसुमतारीया। हा जरिब खालामनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानैबो हा सांग्रांथि मेलबो खुंदों बिथांमोनहा। गोदानै जाहाथे हाग्रा दानस्राङा बेनि थाखाय प्रमद बर' बिथाङा बे हाबाफारिनिफ्राय रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। जुदि सोरनाबा हा गैमाराब्ला रेभिनिउ डिपार्टमेन्टआव फै, गुबुन जायगा होगोन होननानै बुंथिदों प्रमद बर'आ। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि बिटिआरआव दासिम 4,000नि गोबां नखरफोरनि हानि जेंनाखौ सुस्रांनानै होबाय। सीसीटीवी थायोब्लानो नोंथाङा सिखावनिफ्राय रैखा मोननो हागोन बेयो नङा। सीसीटीवी थासेयावबो स्मार्ट सिखावआ मोखां नुजायालासे लुथिनानै लांदों 10 लाखनिबो गोबां रांनि मुवा बेसाद। गलाघाट जिल्लानि बखाघाटआव स्मार्ट सिखावनि उदखार। 37 नं राजालामानि साखाथियाव थानाय एनआर वाइन शपआव सिखावनि उदखार। जौ गलानि शाटारखौ हाख'नानै गलायाव सिखावआ हाबदों। सिखावआ बेनि उनाव गंनै सीसीटीवीखौ सिजों खोबनानै गलायाव थानाय 10 लाख रांनिबो गोबां जौजों लोगोसे इनभार्टार आरो इनभार्टारनि बेटारिखौबो खावदों। बेनि अनगायैबो गलायाव थानाय माखासे रांखौबो लानानै थांदों सिखावआ। कर्नाटकआव कंग्रेसनि देरहासारनो हानायजों गासै भारतआवनो मोनसे दोहौ फैगोन। दा बिजेपिनि समय गैला, कंग्रेसआ फैफिनबाय होननानै बुंथिदों आसाम कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारिया। कर्नाटकआव कंग्रेस दोलोआ देरहासारनो हानायखौ गोजोननाय फोरमायथिदों गर्जन मुसाहारिया। बिथाङा बुंथिदों दि बिजेपि दोलोआ जिबायदि राजखान्थि खालामगासिनो, धोरोमनि राजखान्थि आरो गावस्रा होलायनायनि राजखान्थि, बेफोरो खोला भारतआव सोलिया। मानोना खोला भारतआ सा भारत बायदि नङा, धोरोमनि खोथाखौ लानानै भट होनो फैया होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया। कर्नाटकआव बिधानसभा बिसायख'थियाव कंग्रेसनि देरहासारनाया जेन भारतनि गासैबो कंग्रेस दोलोनि मावथिफोरनि गेजेराव गोहो लाबोदों। देरहासारनो हानायखौ लानानै कंग्रेस दोलोनि मावथिफोरा भारतनि खना खनला जेरावबो रंजाखांदों। आसामावबो कंग्रेस दोलोआ गोबां रंजादों। बमा गावनानै दल दामनानै गावसोरनि रंजानायखौ फोरमायथिदों। गुवाहाटीनि राजभवनावबो रंजानायनि बाना। रंजाफुबाय थानायनि गेजेरावनो लामायाव ओंखारनानै रंजानाय आरो बम गावनायनि थाखाय पुलिसआ हेंथा होदों, जेराव पुलिस आरो कंग्रेस दोलोनि मावथिफोरनि गेजेराव नारा-नाथार मोनसे थासारिबो जादों। आसाम आरो मेघालय सिमायाव फिन दुंहाव थासारि। आसामनि कार्बि आंलंनि ताललांस ओनसोलाव कार्बि सुबुं आरो मेघालयनि खासि सुबुंफोरनि गेजेराव दावराव-दावसि। माखासे खोथाखौ लानानै मोननै रायजोनि कार्बि आरो खासि सुबुंफोरनि गेजेराव दावराव-दावसि जादों। अजद होनाय बायदिब्ला मेघालयानिफ्राय खासिफोरा आसामाव फैनानै कार्बि सुबुंफोरनि न'-बां सावनानै होफैदों। जाथायखौ खौरां लाहैदों कंग्रेस आरो बिजेपि दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे कार्बि फरायसा आफादनि जिल्लानि दैदेनगिरिफोराबो। मेघालयानिफ्राय खासिफोरा आसामाव हाबफैनानै न'-बां सावनानै होनाया साजायखानाय आरो बेयाव मेघालय सोरखारनि आखाइ दं होननानै अजद होदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो आसाम आरो मेघालयनि सिमानि जेंनाखौ सुस्रांनानै होनायनि थाखाय आसाम सोरखाराबो जेबो राहा लायाखै होननानै बुंथिदों बिथांमोनहा। साइक्ल'न मचाया सा-सानजा भारतआव फैनायनि आसा दङ। इन्डियान मेटेरलजिकेल डिपार्टमेन्ट (IMD) आ फोरमायथिनाय बायदिब्ला सा-सानजा भारतनि त्रिपुरा, मिज'राम, मणिपुर, नागालेन्ड आरो खोला आसामाव बारहुंखा मचाया बारनो हागौ, जायजों गोबां अखा आरो बारहुंखा बारनो हागौ होननानै फोरमायथिदों आरो मचा बारहुंखाया भारतनि सा-सानजा भारतआव गोहोम खोख्लैनायनि अनगायैबो बांलादेश आरो म्यानमारावबो गोहोम खोख्लैगोन होननानै फोरमायथिदों आरो बे बारा घन्टायाव 190 निफ्राय 200 किल'मिटार गोख्रैथिजों बारगोन होननानैबो फोरमायथिदों IMDनिफ्राय। साइक्ल'न मचानि जाहोनाव अखा आरो बारहुंखा बारनाया फैगौ 17 मेसिमनि गेजेराव जानो हागौ होननानै फोरमायथिदों इन्डियान मेटेरलजिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय। बेनिखायनो जाहाथे बारहुंखा बारनायजों धोन सम्पति खहा जानाय आरो सुबुंनि जिउ गोमानायनिफ्रायबो रैखाथि होनो हायो, बेनि थाखायबो डिजास्टार मेनेजमेन्टखौबो थागथियारि खालामनाय जाखाबाय होननानै फोरमायथिदों।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों